बरायबाय बड जब इनफो अफिशियल इउट्यूब चेनेलाव दिनै सानडे नोंथांमोना मिथिखागौ जे आसाम पुलिस कमान्ड रिलिया फैगासिनो होननानै बेनिफ्राय एक्सपेक्टेड काट अफ बेसेबां थांगोन जोंहा AB-UB कनस्टेबलआव APR मेसेन्जार गार्डमेन दा बिनि सायाव दिनै कभार खालामगोन लोगोफोर जाहाथे जोंहा एसे एनालाइज खालामनो हायो जे बोरै जाथावना आरो बे रिलियाव कमान्डआव बेसेबां डिस्ट्रिक्टआ जाग्रोगोन बेनि सायाव आं नोंथांमोननो एसे इनफरमेसन होग्रोनो सानदों जाहाथे नोंथांमोना थाबैनो रेडि जानो हायो दा जायखिजाया दिनै सानडे नोंथांमोना रिजाल्ट गोबां नेगासिनो दङ आरो बे रिजाल्टआ फैनायनि लामायाव गासैबो रेडि जाखाजोब्बाय जास्ट नोंथांमोना वेबसाइटआवहाय पाब्लिश खालामनाय लोगो नायनो हासिगोन बेनिफ्राय काट अफ बेसेबां थांथावना गासैबो डिस्ट्रिक्टखौ जोङो बेयाव डाइरेक्ट खनसेनो जोङो मेनसन खालामगोन जे जोंहा एक्सपेक्टेड काट अफ बेसेबां थांगोन दा जों बेखौ नायगोन अके दा बिदिब्ला नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे गोदान आपडेट फैयोबा नोंथांमोना थाबैनो मोननाय बायदि बड जब इनफो अफिशियल इउट्यूब चेनेलाव दा बेखायनो जों फैबाय अफिशियल वेबसाइटआव फैनाय लोगो बेबायदि होम पेज मोनखायो बयबो मिथिखागौ बेनिफ्राय जोंहा दानिया तो बेहाय जोंहा फार्स्टआव मोनदों कमन रिटेन एग्जाम पर्टेल बेयाव थुनाय लोगो जोंहा एग्जामनि बागै मिथियो जे नोंथांमोना बेनिफ्रायनो एडमिट डाउनलड खालामनो हागोन जेब्ला एडमिट होगोन बेनो जाबाय आसाम पुलिस कनस्टेबलआ दा रिलिज जाबाय थानाया एग्जामा जागोन 24 एप्रिल बेलासियाव बेनिफ्राय फुङावहाय जागोन आसाम पुलिस कमान्डनि SI बेनिफ्राय UB-SI जागोन फुङाव 24 एप्रिलाव मोननै एग्जाम जागोन दा बेखायनो जाय नोंथांमोना मोजां पास जाना दङ AB-UB कनस्टेबलआव स' नोंथांमोना एग्जाम होनो मोनसिगोन 24 एप्रिलाव स' नोंथांमोना 24 एप्रिलाव एग्जामखौ होनो मोनसिगोन तो बेनिफ्राय काट अफ बेसेबां थांगोन गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन दा लोगोफोर दानि रिलिज जाबाय थानायाव पोस्टआ जोबोर खम तो 3000 नि गाहायावसो दङ 3000 बो गैया तो बेनिखायनो नोंथांमोना काट अफखौ जोङो जायफ्रा AB-आव पास खालामना दङमोन स' नोंथांमोना भेकेन्सिखौथ' मिथियो अलमोस्ट जोबोर खम बेखायनो जोंहा सिगांनि काट अफखौ नायोबा सिगां काट अफ थांदोंमोन जोंहा जेरै हमना ला UB-AB-आव 30+ थांखादोंमोन नालाय बेखायनो जोङो दायो स' नोंथांमोना UB-आवबा 30+ थांखादोंमोन बेखायनो जों दायो हमना लानो हायो 33 निफ्राय 35 नि गेजेराव चान्स दङ ओंखायनो जायफ्रा 40 गेजेराव 33 एबा 35 मोनदों थ' नोंथांमोना चान्स थागोन एडमिट फैनायनि मानोना भेकेन्सिया जोबोर खम बेनिफ्राय AB-आव थ' AB-आव जोंहा लोगोफोर 16 जादोंमोन नङा होमबा थ' 16 नि गेजेराव खायसे एक्सेलेन्ट लाखादों जेरै सिना बावहाय एक्सेलेन्ट लादों 20 मोनखाबाय बेनिफ्राय लं जाम्पआव एक्सेलेन्ट लादों 40 मोनखाबाय तो बेनिफ्राय नोंथांमोना आरोबाव मिथिखागौ बेनो जाबाय तो नोंथांमोना रानिं स' रानिंआव इसेबां हाइ मोनाखै रानिंआव मोनदों अनलि 12 एबा 13 मोनदों तो बेखौ नायोबा नोंथांमोना नुनो मोनदों स' 52 एबा 53 तो जायगा लायै जायगा बिदिनो 50+ थांगोन स' नोंथांमोना मिथिगौ हौवाफोरा 50+ थांनायनि चान्सआ दङ मानोना पस्टआ जोबोर खम बेखायनो जों AB-आव हमना लानो हायो दायो 50+ थांनायनि चान्स दङ नाथाय लोगोफोर 48 एबा 49 एसे आसा खम मानोना जोंहा लं जाम्पआव एक्सेलेन्ट सिनाबो एक्सेलेन्ट थांखादों 40 जाखाबाय प्लास रानिंआवथ' मिनिमाम 10 मोनखायो 50 जाहैखाबाय बेनिफ्राय जायफ्रा 53 54 एबा 52 तो बिदि मोननाय दङ तो नोंथांमोना चान्सआ फैगोन बांसिन दा बेखौ दोनथ'बाय ओभारअल लोगोफोर बेनिफ्राय जोङो थांसै नेक्स्टआव तो बेखायनो दानि जोंहा फैनाय लोगो एडमिट कार्ड डाउनलड पर्टेल बेयाव थुनाय लोगो जि एडमिट फैदों जों बेयावनो मोनखागोन जेरै कमान्डआ जेब्ला फैगोन बेयावनो नोंथांमोना मोननाय जागोन दा नै लोगोफोर बेयाव एडमिट फैथ'नायनि आपडेट गैया नाथाय जों हमना लानो हायो कमान्ड रिलिया जुदि 20 मार्चनिफ्राय बा 20 मार्चनिफ्राय जायोबा नोंथांमोना 10 मार्चआव एडमिट डाउनलड खालामनो हाबनायनि अपसनखौ मोननो हागौ आरो बे कमान्ड रिलियाव गासै 15 डिस्ट्रिक्टआ जाग्रोगोन होनना बुंदों फार्स्ट बेसआव बेखायनो 20 मार्चनिफ्राय जायोबा नोंथांमोना 10 मार्चनिफ्राय मोननायनि चान्स दङ आरो बे 15 डिस्ट्रिक्टआव क'क्राझार बेनिफ्राय लोगोफोर जोंहा बाक्सा बे मोननैया बिटिआर लेभेलाव हाबगोन आरो थानो हागौ होनना बुंदों बा एसे नुबायबो जानांगौ नोंथांमोना माखासे भाइरेल जागासिनो दङ थ' आं डाइरेक्ट बुङासै बेयाव थ' नोंथांमोना क'क्राझार बाक्सा थाबैनो प्रेक्टिसखौ खालामदो जेब्ला 20 निफ्राय जायो अब्ला नोंथांमोना जाहाथे थाबैनो होनो हानाय बायदि बेनिफ्राय सेकेन्ड फेजआव उदालगुरि चिरां थ' नोंथांमोना जाहाथे मोजाङै होयो एप्रिलनिफ्राय थ' एप्रिलनिफ्राय चान्स दङ सेकेन्ड फेजआव थ' नोंथांमोना मोजां प्रेक्टिसखौ खालामखादो थ' दानो फैबाय लोगोफोर बेनो जाबाय रिजाल्ट पर्टेलाव स' रिजाल्ट पर्टेल होननाय लोगो जोंनि रिजाल्टआ माला फैगोन AB-UB कनस्टेबल APR मेसेन्जार गार्डमेन आरो गोबां दङ फैनो दा बेयाव जेब्ला रिजाल्ट फैगोन अब्ला बेयाव मोनगोन जेरै बेयाव SI-नि दङ अके थ' SI-नि बेयाव दाखालि ओंखारदोंमोन रिटेन टेस्टनि रिजाल्ट बेयाव ओंखारदोंमोन बेनिफ्राय काट अफआ जोबोर खम थांदों मानोना बेयाव लोगोफोर पस्टआ एसे खममोन बेनिफ्राय APR लेभेलनिमोन बेखायनो काट अफआ खम थांदोंमोन दा जेब्ला नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे SI आपकामिं एग्जामाव जायफ्रा 45+ मोनगोन थ' नोंथांमोना फिजिकेलाव थांनायनि चान्सआ थागोन मानोना
प्रिभियास रिजाल्टआव जोंनि एसटीफ्रा अनलि 41 थांदोंमोन काट अफ जेरावनाखि नेगेटिभ मार्किं दंमोन तो नेगेटिभ मार्किं थानायाव काट अफआ हाई लेभेलाव थाङा बेनिफ्राय एबारे 45 प्लासखौ आं लादों मानोना केन्डिडेटआ बारायबाय नालाय तो बेनिफ्राय पस्टआ एसे खम दा 45 प्लासआ चान्स थागोन बेखायनो नोंथांमोन टारगेटआ 50 प्लास लानायनि टारगेट खालामथार आरो जेराव नेगेटिभ मार्किं दङ बेनो जाबाय 1/2 स' नोंथांमोना मोननै रं जायोबा नेगेटिभ मार्किं मोनगोन 1 नाम्बार माइनास जागोन तो बेनिफ्राय दानिया जोबनो फैबाय काट अफ बेसेबां थांगोन लोगोफोर काट अफ होननाय लोगो लोगो जायफ्रा दाखालि कनस्टेबलआव पास जाना दङमोन रिजाल्ट फैनो गोनां आरो बे रिजाल्टआ थाबैनो ओंखारसिगोन 10 मार्चनि सिगांनि चान्स दङ ओंखायनो नोंथांमोना चेनेलाव नायबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय वेबसाइटआव भिजिट खालामबाय था जाहाथे आपडेटखौ मोनग्रोयो बेनिफ्राय जोंहा बेयाव माखासे रिभाइस जोंहा बेयाव नायनोसै फैदो UB आव बेसेबां काट अफ थांदोंमोन आं जास्ट मोनसेल' एग्जाम्पल होगोन जे बेसेबां थांथावना बे जाबाय UB लेभेलाव अके तो बेयाव नायदो लोगोफोर जोंहा UB लेभेलाव नायोबा आं डाइरेक्ट बाक्सानिखौल' बेयाव मेनसन खालामबाय नोंथांमोना सानना लानो हायो गासैबो डिस्ट्रिक्टआनो सेमान थांगोन अलमस्ट सेमान दङ काट अफआ बेनिफ्राय जों ST खौ रायलायनोसै दा ST आ दङ नै 32 तो 32 दङ बे जाबाय लोगोफोर फिजिकेलाव 32 तो नोंथांमोना 32 मोनखाबाय प्लास जोंनि एग्जामा जादों 50 बेनि गेजेराव थागोन खायसे खायसे मोनदों 35 मोनखादों स' आं 35 लाबाय अब्ला जोंहा थांबाय 67 थांबाय प्लास एक्सट्रा थागोन लोगोफोर एक्सट्रा मिनिमाम 2 अब्ला 69 तो जायफ्रा नोंथांमोना 68 69 मोनना दङ तो 65 प्लास तो नोंथांमोना फाइनाली फैनायनि चान्स थागोन मानोना तो नोंथांमोना मिथिखागौ कम्पिटिशना बारा जाबाय आरो जेरावहाय नेगेटिभ मार्किं गैया बाव काट अफआ बारा थाङो बे जाबाय UB लेभेलाव दा बेखायनो UB लेभेलाव जायफ्रा 69 एबा 70 मोननाय दङ स' नोंथांमोना फाइनाली UB आव फैनायनि चान्सआ दङ अके बे जाबाय काट अफ ओभारअल गासैबो डिस्ट्रिक्टना ST फीआ नाथाय लोगोफोर जेनेरेला तो जेनेरेला हमना ला 72 निफ्राय 74 सिमलाहालागै तो थांनायनि चान्स दङ आरो नोंथाङा जुदि 74 मोनोबा ST बाबो नोङो आनरिजार्भआ फैगोन ओंखायनो नोंथांमोना मोजां नाम्बार मोनदोंबा चान्सआ बारा दङ स' बेखौ दोनथ'नानै दानिया जों UB खौ जों नायबा अके जों AB थांसै तो जों AB आव फैबाय दायो दा AB आव नायोबा फिन खनसेबाव आं बाक्साखौ लाथ'बावबाय तो नोंथांमोना सानना ला अल डिस्ट्रिक्ट दा बाक्सायाव जों ST खौ नायोबा नोंथांमोना नुनो मोनो 31 थांदों बेयावबो स' 31 प्लास जोंहा एग्जामा एखेयानो थांदों गासैबो तो बेखायनो 35 खौनो लाबाय अब्ला नोंथांमोना नायदो नै बेयाव नायदो नोंथांमोना 66 तो 66 प्लास जोंहा एक्सट्राखौ 2 लाबाय 68 अलमस्ट सेम थांगोन लोगोफोर तो नोंथांमोना 65 प्लास नांखाथारगोन तो नोंथांमोना अलमस्ट 65 प्लासआ चान्स दङ बेयाव आंनि मथेब्ला स' नोंथांमोना नायदो नेक्स्टआव माबायदि रिजाल्ट फैयो दा बेखायनो लोगोफोर खायसे खायसे एक्सट्रा मार्क थायो नालाय बेखायनो 65 आ कमन जाना दङ दा अल डिस्ट्रिक्ट 65 कमन जाना दङ ST फीआव बेनिफ्राय जेनेरेला 72 74 75 सिम थागोन दा बेनिफ्राय जोबनायाव खायसे खायसे डिस्ट्रिक्ट जेरै धुब्री बा दरं बा जायखिजाया बरपेटा दा बेफोराव ST फीआ काट अफआ एसे खम थांगोन दा बाथ्राया जाबाय जि जायगायाव दाखालि काट अफ खम थांदोंमोन बेयाव काट अफआ खम थांगोन मानोना ST फीआ खम दा बेखायनो जेराव मेजरिटि बारा बेयाव काट अफआ हाई लेभेलाव थाङो दा जों सिदा नायोब्ला जोंनि बिटिआर लेभेलाव काट अफआ हाई लेभेलाव थांगोन ST फोरा दा नायदो लोगोफोर फाइनाली रिजाल्टआ माब्ला आउट जायो जेब्ला फैथारगोन नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनजोबसिगोन एसे एनै गोरोबखागोन बेखायनो नोंथांमोना नेक्स्टआव आरोबाव बेनिफ्राय बांसिन जाहाथे नाम्बार मोनो आंनिफ्राय बेस्ट अफ लाक